नालाय मारैथो दाबो सुखिया जाना थां दाबो मानगुदिया रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। बड'लेण्ड सुक्तिनि दिनै दिन बड'लेण्ड डे बेखौ जोङो बोसोरफ्रामबो फालिबोबाय थादों 22 बोसोर जाबाय आरो बेवहाय जोंहा सुक्तिखारि हिसाबै जोङो बे बड'लेण्ड डेखौ अबजार्भ खालामनाया जोंनि दायित्व आरो आं सानो बेखौ बयबो फालिनाया मोजां मानोना जोङो बे सुक्तिनि दारैनो बिटिसिनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ बयबो एफा एफाबाबो मुलाम्फा मोनदों आरो जोङो गसंथानो हादों माने इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय आरम्भ खालामनानै बा इडुकेसननिफ्राय आरम्भ खालामनानै जेखि जाया बिथिङावनो जोङो एसेबाबो जोङो जौगाहोनो हादों आरो जौगाहोनो हालांगोन होननानै आंहा मिजिं दं। खिन्थु दिनैनि दिनाव जाय इउपिपिएलआ सरकार सालायगासिनो दं बे बिटिसि सुक्तिनि एखे क्षमताजों जाय क्षमताखौ लानानै सालायबोदों बे एखे क्षमताखौ लानानैनो जों प्रमद बर'आ सालायगासिनो दं। खिन्थु बियो दिनै बिटिसि सुक्तिखौ सनमान होनो रोङाखिसै बियो जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक। इउपिपिएलनि रावबो सोद्रोमा बा इउपिपिएल पार्टिनि रावबो मानसिया दिनै बे बिटिसि सुक्तिखौ अनार होआखै। न'खरफोरनो जोङो आगोलाव रिहाबिलिटेसन होबोबाय, सोरनिबा साख्रि होबोदों, सोरनिबा एसे एनै रां मदद होबोदों, बे जाबोबाय आरोबाव जाबावगोन आरोबाव खालामबावगोन जोङो। बिटिआर रेकर्डआ जिर' बियो सुक्ति नङा, बियो मोनसे एग्रिमेन्टसो बियो जोंनि बायदि मोनसे सुक्ति जायाखै, एकर्ड जायाखै, बियो मोनसे एग्रिमेन्ट। नोंजों आंजों हा बन्दक होलायनायाव हा बायलायनायाव जेरै एग्रिमेन्ट जायो बेबायदिसो बियो, बेहाय जेबो गैया। बिटिसि खुंथायाव फैफिननांगौआथ' रायजो राजाफोरनि सायाव निर्भर खालामगोन। जोंथ' दिनै प्रमद बर'आदि जेबो मावनो हायाखै जिअ' बे खोथाखौ जोङो रायजोफोरनि सिगाङाव बुंगासिनो दं। जेबो खामानि मावाखै आरो मावनोबो गोसो गैया। मावनो गोसो थायोब्ला मावनो हायो, मावनो गोसोआनो गैखाया बोरै मावनो हानो। आं बे प्रमद बर' बादि माबा भिजन मिसन बेबायदियाव गैयालै। जोंहा दंखायो, खामानि मावनांगौ दंखायो, जोंहा खामानि मावनांगौ दङ। जेनेबा बिटिसि ओनसोलाव सान्थि आरो खौसेथि लाखिनाय, बिटिसि ओनसोलाव उन्नयन लाखिनाय, बेफोर जोंनि माने टारगेट, जोंनि माने बियो जाहैबाय जोंनि मेइन स्ल'गान माने मेइन उद्देश्य। प्रमद बर'मोन बादि माबा फेस्टिभेल माबाफोर এইবিলাক बेफोरबायदि माबा माबि खुंनानै फैसा बख'बाय थानानै जाग्रा मानसि नङा जोङो। बेनाथ' फेस्टिभेलानो हिसाब गैया, माबा मिसन भिजन बेफोरनि नामावथ' फैसा बरनना जागासिनो दं। पस्टारा गांलाब सिथाबगासिनो दङ। बे पस्टारनि नामावबा बेसेबां बिर बानायदों, माबा फुटबल पार्टि बिनि नामाव बेफोरबायदियावनो बेना फैसाया सेस। आरो बियो जेसेबां खरसा जादों बिनि लिमिटनि बारा, 100 थाखानि खरसायाव बियो 500 थाखा खरसा देखायनानै जागासिनो दं। बेना बिएडसो जेबो मावाखै बियो। गोजोन माथो एक्सटेनसन गोदान दालागासिनो, मा गोजोन फैदों? बे एनडिएफबि जायफोर सुक्तिखारि लिडारफोर आरो जायफोर केडारफोर बिथांमोनाव सोंबानो जाबाय ना बिथांमोना मा मोनदों, मा गोजोननाय फैदों। एनडिएफबिनि केडार लिडारफोरनाव सोंदो, बिथांमोना बे सुक्तिनि दारै मा रिहाबिलिटेसन जादों, मा मोनदों। दिनैसिमबो केसाव दङ, केस सोलिगासिनो दं, दिनैसिमबो जेलाव दङ। बबे सुक्तियाव नुफेरा? सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो, बबे सुक्तियाव नुफेराखै? बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा? सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। जोंथ' बेबायदि नुफेराखै, आल्फाखौ नुवाखै। सुक्तिनि सिगां बिसोर आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां जेलाव दं बिसोर गासिबो गजोब्बाय। सुक्तिनि आगोलनो गदों। दा जाय सादिन आल्फा फरेस्टफोरनि लिडारशिपआव जायफोर दं बिसोरल'सो हमजानायफ्रा गवाखै। खिन्थु आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां लिडार दं केडार दं गासिबो गजोब्बाय। जोंनालाय मारैथो दाबो सुक्तिया जाना थां दाबो मानगुदिया। रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो, आंनो बेयावबो टाइम नाङा। सुक्ति खालामबाय, दसा दं, नंगौ दसा दं, भुलखौ मावदों। खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय, जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा। जोङो आरो मावला होननानै बेवहाय बिस्रा रेहाय मोननांगौब्रा, मोनो। नोंना एप्रसिंआनो गैयाबा बोरै जानो? नोंना एप्रसिंआनो गैया, बे सोरखौबा दाय होबा बोरै जानो? सुक्तिखारिफ्रा एप्रस खालामनांगोन। जोङो नंगौ जोङो ओरै भुल मावदों, आगोलाव ओरै खालामदों।
खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय बिनि उनाव मा थाखो आंहाबोथ' भुल दंमोन आंबोथ' बेबायदि खामानि मावला होननानै सुक्ति खालामदों बिनि थाखायथ' जेलनिफ्राय आंबो गदों केसाबो जोबदों दिनै आलफा आलसना पन्थी आलफानि लिडारफ्रा जों आगोलाव जा मावबाय आरोबाव जों गोदानै बेबायदि मावफिनला जोङो सान्थि थानो लुबैयो होननानै बिथांमोनाबो सुक्ति खालामबाय बिनि थाखायनो जेलनिफ्राय गजोब्बाय नैजिनैथि बोसोरसालिया बिटिसि एकर्ड डे बे बिटिसि एकर्ड डे बेखौ सिला लानानैनो जोंनि भेरगाव ब्लक बिपिएफ दोलोनि फ्राय जों बानजायनाय जादों दा जोङो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुंफुंदों बे हाबाफारियाव जोङो गोबां हाबाफारि लादों बे गोबां हाबाफारिनि गेजेरजों सेथि आरो नैथि हाबाफारि हिसाबै फिरफिला बेरहोनाय जोंनि दोलोनि फिरफिला बेखौ बेरखांबाय आरो लोगोसे लिंहरनानै लाबोनाय जोंनि मानजाथाव आलासि बारग' डिएम आरो लोगोसे बिपिएफ दोलोनि वान अफ दा सेक्रेटारि श्रीजुत मुक्ति सरकार बिथांखौ आलासि महरै बिबार बावनो नैथि हाबाफारियाव जों बिबान होदों बिथाङाबो सफैनानै बे हाबाफारिखौ मावफुंनानै होबाय आरो बेजोंनो लोगोसेनो आरो गोबां हाबाफारि जोंहा दंबावो गेवलां गोनांबो आलासि जों लिंहरनानै लाबोदों जोंनि मानिजाथाव माराव गेदेर बारग' एमएलए 44 नं पानारि बिधानसभा समष्टिनि कमलि बसुमतारी आफा बिथाङा फैगासिनो दङ बिथां फैनाय लोगो लोगोनो जोंनि दिनैनि नैबे गेवलां मेला माखासे हाबाफारिनि गेजेरजों जोङो खुंफुंगोन आरो जाफुंगोन होननानै मिजिंथिनाय जादों दा बे हाबाफारिनि गेजेरजों आं दिनै थांनाय गोलाव सम 22 बोसोर जाबाय बिटिसि एकर्ड जाखांनायनि उनाव बिनि आगोलाव माखासे बिथांखि लानानै बिएलटि बिथांमोना सोमावसारनाय हाबाफारिखौ लादोंमोन आरो फैयै फैयै 2023 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिथांमोननि सोमावसारनायखौ फोजोबनानै एकर्ड खालामनाय जादों भारत सरकार आसाम सरकार दा बे सोमावसारनायनि बेलायावहाय माखासे जोंनि मार्टियार्सफोर बिथांमोना गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बावनानै नैबे एकर्डखौ लाबोनायनि गेजेरजों जोंनि समाजाव माहारिनि गेजेराव मोनसे जौगानाय बा मोनसे जोंनि जिथु संबिधानिक भाबै जों मोननांगौ मोन्थाय बे मोन्थायखौ लाबोनानै होदों दा बेखायनो बै जोंनि शहीदफोरखौहाय जोङो दिनै गोसोखांनानै बिबार बावगोन आरो बिथांमोननि जिउमाया सोरगोआव थानानै अराय सम निस्सय जोंनि माहारिखौ फेदेरनाय फोलावनाय आरो बुहुमाव गेरेमसा महरै माहारि हिसाबै दानो थाखाय निस्सय थुलुंगा होगोन बेखौबो मिजिंथिना थादों दा दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो नागिरदों जोंनि बिटिसिआ जों माहारि थैनाय खोथा दं जि जोंनो होबाय सरकारा भारत सरकार बा असम सरकारनिफ्राय बेखौनो जों दिनैसिम दैदेननानै खामानि मावबाय थादों माखासे जौगानाय हाबाफारिफोर दा बेखायनो बे जौगानाय हाबाफारियाव माखासे जालांबायब्लाबो आरो माखासे जाबावनो गोनां जाबावो बे जाबावनो गोनां माखासे हाबाफारिफ्राबो निस्सयखै जोंनि नाजानायनि गेजेरजों जाहाथे जाफुङो बेखौ उसिरा लानानैनो आरोबाव गोदानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियावबो गोदान बानाय एकर्ड जादों बिटिआर मुङै दा बे बिटिआर मुङै एकर्ड जादों आरो थांनाय गोलाव समनि माखासे एकर्ड जानाय बिएससि बिटिसि बेफोर गासैबो जाहाथे जोबनायथिं जों आसा थिनानै आरो जों बिपिएफ दोलो हिसाबैनो जोंनि जेसेबांखि बिबान बे बिबानफोरखौ मावफुंनो बयबो साखाफारा जादों दा दिनैनि बे हाबाफारियाव मिरु आफादनि जेसेबांखिनि दैदेनगिरि जोंनि भेरगाव ब्लक बिपिएफनि सिङाव जिल्ला आफादनि जेसेबांखिनि दैदेनगिरि ब्लकनि जेसेबांखिनि दैदेनगिरि प्राइमारिफोरनि 14 प्राइमारिनि बिबानगिरि दैदेनगिरि गासैबो जोंनि माने सानसुमै मेलेमजों